Excuse me, Simang. मोगथां दिगदारसो होफैलायबाय नामा? न'आव रावबो गैया नामा सिमां? गैया आदामोना मैगं थिलियाव थांदों। नंगौ नामा? नों माखौथो एसेबां सिबिया सिमां? सोरखौ हास्थायनानै? थोद जाम्बा आंहालाय सोर थाबावनांगौ। फुजिबाय आरो सोरनिबा मोजांनि थाखाय। गाज्रि दामोन सिमां, आं ओरैनोसो बुंफ्लादों। आंलाय गाज्रि मोनखायाना? नोंनि फुजिनाया नंखाय नंमारा सिमां। नोंनि गसाइनियाव आरज गाबनायनि फिथाइखौनो आं नोंनो होनो फैदों। मा फिथाइसै बेलाय? आं बुजियाखैहाय मा? बेखौ नाजावग्रो। मा बेलाय? नोंनो जाग्रा लाबोदों आं। बेखौलाय नों लाबोखायो माथो? नङा सिमां, दिनैनि लाबोनाया ओंथि दं। माने आं BSc खौ उथ्रिबाय। नंगौ ना? नंगौ सिमां। आय' गसाइ, नों बेसे अनसुला। सानसुमै मानसिफोरा बुंदों सिमां, सोरबा सुबुंनि देरहासाद जानायनि आन्दोआव सोरबा आइजोनि थुलुंगा थायो होननानै। थारैनो सिमां, नोंनि बोर बिनायावनो आं दिनै BSc आनजादखौ आसामनि गेजेराव फार्स्ट क्लास फार्स्ट पजिशन मोननो हादों। हामथारबाय, जोबोद गोजोननाय मोनबाय आं। नाथाय नों MSc खौ कमप्लिट खालामथारनांगोन मोगथां। आं फरायनायखौसो दोनथ'नो सानबायमोन सिमां। मानो? माने जोंनि गामियाव बै गोजौ फरायसालियाव साइन्सनि मोनसे पस्ट ओंखारदोंनो। बेवहायनो गभर्निं बडिया आंखौ थिसननो होनदों। नङा मोगथां, नों बेबायदि गोरोन्थि दामाव। साख्रिखौ नों उनावब्लाबो मोनगोन। नाथाय समावनो सम डिग्रिखौ होसोआब्ला उनाव असुबिदा फैयो। नंनायाथ' नंगौ सिमां, नाथाय जेबो गैया मोगथां। आंनो साख्रि नाङा, आंनो नोंखौसो नांगौ। मोगथांसो माथो, माब्ला फैया? बावाखै आदा, दासो फैब्रबदोंमोन आं। सिमांनि आखला आलासिखौ जिरायनोबो होआ होमबा? आया, बावदोंसो आं। फै न'आव जिरायफै, आं साहा फुदुंनि। मैया गामिनि मिटिङाव रायजोफ्रा नोंनि रिजाल्टनि बाथ्राखौ सावरायदोंमोन। हामबाय दे, जोंबो खोनानानै जोबोद गोजोनदों। औ आदा, नोंसोरनि अननायाव कलेजनि देवनाखौ बारनो हाबायमोन आं। नों नाजाबाव, MSc खौ खालामथार, खामानियाव फैगोन। बेनोथ' आदा, एसे साननो गोनां जादों। नोंहा मा साननांगौ दं? नोंसोर बादिया गोजौ सोलोंथाइखौ लायाब्ला सोरथो लानो? न'खरनि मान सन्मान आरो गामिनि मुंखौ नोंनो लाखिनो नांगोन। नों जेब्ला गोजौ सोलोंथाइखौ लानो हागोन, नोंनिख्रुइ देरसिन बैसोनि मानसियाबो नोंनि सेराव खर' गंग्लायगोन। गोजौ सोलोंथाइ लानो हायैनि फिथाइखौ जों दिनैसो बुजिदों। हनै बिनानाव सिमांखौबो रांनि आंखालनि थाखायनो BA खौ फरायहोनो हायाखिसै आं। साहा फुदुंनाया जायाखै सिमां? लांगौ बाजै। दे आगै, जाग्राफोरबो गैया, साहा गोजासो जाबाय। बावदोंसो आं। मालाय मोगथाङा रिजाल्ट मोजां जानायनि मेथाइ लाबोदों, र' लायनो आं। गोदैजोंल' जानाय नङाहाय आगै, आंथ' हाथाइसे मानजिखाना दङमोन। बुंदोल' ना बाजै, मा जानो, बेदर ना ना गिदिर? नाखौनो जाबाय। अमा थावख्रिफोर जाहो आरो, जाहोनो गोसो दंब्ला। बिब्दिसो जागोन दे बाजै। सानसुनि ओंखाम गोजाखौनो जालांदो आगै। जालांदो ना, आं संहैनोसैबो। नांला दे, दिनै जाथ'ला, माब्लाबाफोर जाफैसिगोन। माने आफाया दाहोनाफोरखौ फुख्रियाव ना दिखांनो होदों। माने आंनि लोगोफोर बेरायनो फैयोनो। नंगौ नामा? जागोन दे, बिदिब्ला उनफोराव सानसे जाफैदो।
बिब्दिब्ला बाजैमोना थाथ'लायदो नामा आं थांनोसै दे थांदो थादो दे थाङालै सालिफोरजों थादोलै सिख्लाफोरा आं थांनोसै थ'दोहाय थांनोसै दुगैखांबायब्ला नोंहा थांग्रोदोहाय जोंहा दा लासैनो थांगोन नोंसोरजों जानाय नंलाहाय आं थांसै दे हा नोंलाय बाथ्राखौ थार ना नंखायसो बुंखो जोंब्लाव आइ गालिखौ मोनथारथों नंथारगौलै आदा आं माब्लाबानो नोंनो बुंनो होननानै सानदोंमोन मैयाबोसो गाथोनाव सिख्लाफोर सावरायनायखौ आं गावनि खोमाजोंनो खोनाबोदों मा बाथ्रा आगै नोंसाज्लानो मोजाङै फोरमायनानै हो आं बे न'खराव मोनजा रोङैनि फिसाजोखौ बिहामजो लाबोआ होननानै आं बुजिना मोनलाहाय नोंसोर बिफा फिसानि बाथ्राखौ बिमाब्लासो नोङो गां रानाय गथ'खौ नायबाय थाजायो बेफोर माने गासैबो नोंनि थाखायनो आं नाथाय जेबो बुजिया लेङै थां नोंसाज्लाखौ नांगौ आंनो मानोमोन आफा फिसा नोंखौ आं फैगौ रबिबाराव सहराव फरायनो दोनहरनोसै नोमा दै खुंख्रायनायावनो थानाय जायगाखौबो थिग खालामखाबाय आं नोंनि जेबो बाथ्रा खोनासङा नों आंनि फिसा आं जा थिनदों नों बेखौनो मावलांनांगोन औ फिसा नों फरायना लाग्रो गोसोनि साननायफ्रा उनावबो जाबाय थागोन जोंब्लाव दाहारा सोरनियाव बेसेबां मोननांगौ दं बेफोरखौ दान मोनसेनि गेजेरावनो होफैजोबनो नटिस खालाम जागोन आदा बे बोसोराव सुद आसोल लोगो नांनानै गासै 80,000 रां मोननांगौ दं दे नों खौरांखौ थाबैनो हैदो आं एसे गुबुनाव बेरायना फैयैनि जागोन दे आदा आं मावगासिनो दं ओइया गैलांब्रे मा होनो मा जालायखो आंहालाय नै बेरेफुंजानि मा गोबाव गोखा ओंख्रि दौलायखोब्रा आगैलामब्रे आं नोंनो बाजारनिफ्राय मा मा लाबोनांगौ बेखौसो सोंनो नागिरदों नों मानो फैबानो जाबायना हामालै नांसाबा आं रावनोबो लाबोनायखौ हामालै आगै बिमाजों जरायनो हा जरायनो गोसो बिखुनजोफोरजों जरायब्रा लाजियाबो नागागौनो गावनि थारखौलाय मानो लाजिनांगौब्रा बुंदो ना आगै आसान नांगौ ना गस्ला नांगौ ना मोखाव फोनग्राफोर नांगौ महरिनिखौबासो नै आं मोनगोनबो मा जाबावनांगौ जाखो जाबायलै जाबाय बाजाराव माजों थांबावनांगौ जाखो आंलाय मानिसो सुखुवा सुखुवाहाय ओइ मेन्दा बाजाराव थांनो नागिरना दाबो जायाखै नोंनिया थांगासिनो आबै थांगासिनो नोंखौ नागारथारलै आं नै नोङो हाबा मा मावजि बायदि जाखो बिलाय मावजि बायदि नुदों आबै मावजि बायदि नै दैखराव आथिं सुनायाव नांनायाबो नालै एसे नराङा आंखौ नों बिदि खालामदों उदासारि साला नोंखौ आं गथ' गारा मोनो साला बुजिथारा नों साला उदासारि आं नोंखौ बेसे मोजां मोनो बुजिथारा नोङो न'आव रावबो गैया नामा ए माथो मोगथांसो फै जिराय फै जिरायथ'ला दे आं नोंनो मोनसे खौरांसो होनो फैदों मा खौरां